wrong status. Hello, bro. Hi, bro. Hi, bro. Hi. बरायबाय दै आंनि लाइभ स्ट्रिमाव मद' गेमिं मा खबर मोजां जोंना माने सोरां स्टेटासा जाखांबाय नामा जाथ'वाखै सङाखैनो आं दाबो ओंखामखौनो दाबो सङाखै नैबे जैला बर'आ दानो सङाखै जैला बर'आ सङाखैलै जोंना मा होनदों जुनु बार' होनदों हाय मावजि मेव फरायबाय दे आं लाइभ स्ट्रिमाव अनलि 5 मिनिट आधा घन्टाल' होगोन बांद्राय होआ जोंना मा होनदों सोरां गेमिया बहा थायो नोंलाय ब्र' आं बेंथलाव थायो बेंथलावसो थायो ब्र' जुनु बर' लाइक दन थेंक इउ स' माच मावजि थेंक इउ स' माच मावजि थेंक इउ स' माच Thank you so much, Mauri. Thank you so much. Many. खोनादों अनजि आं दासो फैदों दासो होखादों आं जोंना अनजि फैदों नाब्ले अनजि नाब्ले फैदों जोंने आयौ फन खालामदोंमोन सोरबा र' डु नट डिस्टार्ब खालामनि रावनिबो माबा फैयिनि जोंना मा होनदों जोंनो मानो दाहाय संगोन र' ओइ मावजि मा ओंख्रि जाखो मिजिं हाज'वारि फैदों नै जोंना थेंक इउ स' माच आंनि लियाव फैनायनि थाखाय अनजि लोगो गैयाब्ला लोगो जादो होनदो जोंना मावजिया ब्लु होदो ब्लु होदो उन्दुदोंसोलै आं उन्दुदोंसो आदाय उन्दुदोंसोलै आं उन्दुदोंसो आदाय मा खबर मावजि मा खबर जानोरा बिदिनो गेजेराव दंसाबो मोजां गाज्रिनि गेजेराव दंसाबो नोंहालाय मावजि जाखांबाय नामा जोंना लिना आब' फैदों नै बरायबाय दै आब' लिना आंनि लाइभ स्ट्रिमाव नाब्लानो आगैजोंसो होनदों जोंहा नै नाब्ले माबाया लिना आब'आ लिना आब' नों माबायावहाय नोंनि माबाया मा होनो भिडिअ हगारनाया नों मानो मेड फर किड्सआव बांसिन हगारो नोंनि माबाफ्रा गासिबो मेड फर किड्सआवसो जाजोबो नोंना मेड फर किड्स ओमफ्रायहाय ब्लु हरजायानो ओमफ्रायो बांसिन भिडिअ'आनो आब' लिनाना माबा जाजोबो मेड फर किड्स जाजोबो भिडिअ बानायनाया माबा जाजोबो नो खायसे माबाफोरखौ मा होनो मेड फर किड्सआवसो हगारजोबो मेड फर किड्सआव हगारनाङा आब' लिना माबाया चेनेला गाज्रि जालाङो ओमफ्रायहाय बिदि सापर्ट लालायलायबा सापर्ट मोनाना नाब्ले आं नोंनो ब्लु हरनो दे नोंनि माबाया मोना जादों मा होनो कमेन्ट स' जाया जादों मा होनदों ओमफ्राय जोंना हाय लिना आब' होनदों मिजिं लोगो जादों होनदों ओमफ्रायहाय
लिना होनदों जुनु बार' लोगो दंखायोना लोगो दंखायो ने औ दंखायो जोंना मा होनदों मा होनांगौ नोंना बांसिन भिडिअ खालामनाया भिडिअ हगारनाया मेड फर किड्सजोंसो बानायो नोङो मेड फर किड्सजों माबा हगारोबा माबा होजाया कमेन्ट होजाया एखमबा समाव नायोना आङो नोंनि माबाखौ कमेन्ट होजाया एखमबा समाव ओमफ्रायहाय बे कमेन्ट होजायाबाथाय सोर नायदों सोर नायाखै बेखौ हमनो हाया रावबो गोसो थोआ साननाया आरो जोंना मा होनांगौ ओंखाम सङाखै नामा मावजि ओहो सङाखै दायो दसथानानै संगोन र' आधा घन्टा माबा एलबि होग्रोनो बिनि उनाव माबा संगोन मैया खालामदोंमोन आं दा जायाखै नामा नायलाय जाबाय नायदों आं बे माबा भिडिअ हगारोबा मेट माबा बिदिनो उन्दैफोरनि नङाबा मेड फर किड्सआव हगारनाङा भिडिअखौ दे कमेन्ट खालामदो दसेल' होगोनलै आं बांद्राय गोबाव होआ 8 मिनिट थांखाबाय दानो मिजिंआ दिनै मानो फैफिनला नोंनि अननाया मानो गालांखो बुजिनो रोंलिया आंनो मिजिं हाजोआरि लोगो खालामदो मिजिं हाजोआरि सोर लोगो खालामदो दे बिशाल खाम जाखांबाय नामा दादा जोंना बिशाल फंबाय फैनो हादों ओहो जायाखै बाबु ओंखाम जायाखै सङाखै आं दाबो दा दसे आधा घन्टा लाइभ होनानै ओंखाम संनानै जागोन ओंख्रि गैया फैसा गैला ओंख्रि बायनो बेदर बायनो बानलुजों संख्रिजोंल' दंसै माइरंबो गैला खाथाम खाथाम जाजोब्बाय ओंखाम गोजा जागोन दिनैबो दहायबो ओंखाम गोजा न'आव फैसा बिहरदों न'आवबो फैसा गैयानो दिनै आबैनि सारायद दंमोन ना जोंनि आबै असेनि थाखायनो फैसाखौनो हरनो हायासै आंनो उफाय गैया ओंखाम गोजा जाबाय दिनै आबैनि सारादुबो दिनैहाय फैसा लोगो खालामदो आगैनो ओइ अनजिनाब्ले किधर गया है कमेन्ट कीजिए अनजिनाब्ले अब गाया क्या आं दासो फैदों बुजिनो रोंलिया आं मानो जायो गोसो आंनि उसुबादा आयौ दाबो हौवा सङा ओंखाम सङाखै जोंहा मा होनदों बिशाला अरजाया थांखासिगोन ना औ दाख्लैनो जोबदों माइरङा ओमफ्रायहाय बायबा दंबावोमोन ना बायबानि थाखाय माइरं सेरनै बायना लायदों आं बायबाया थाब जाखासिगोन होननानै ओमफ्राय दा बायबायाबो दाबो जायासै दाना फैसायाबो गैला न'आव थांनायजों फैसा जोबनायजों खालामदोंमोन आं फैसाबो गैला दाना ओमफ्रायहाय दा माबाय आरोना न'आवबो प्रब्लेम जाना थाबाय जारलासो जाबाय दाना जोंना मा होनदों अनजिया आयु दाबो सङा ओंखामखौ सङा नाब्ले ओंखाम सङा फैलाय आंनो सिरि हेलौ जोंसार सिरि आब' हेलौ वेलकाम टु माइ लाइफ स्ट्रिम थेंक इउ स' माच लाइक दन गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय आलायारन संखन दे आदा आं गाराङानो जाया आंना माबासो सुरानो देनजार माबा जायो आं खनबाथाय
माबायानो दाउमा दाउसा गासिबो हान्थुजों मोदै गजोबलायो। मा होनदों जोंना आं हरगासिनो माखौ हरनो ओंखामा नों जाखोन्दासोदां अनजु बसुमतारी लोगो खालामदो आगै दे नोंसोर रायज्लायना होनदो बड' मेक्स होनदों टेंक इउ स' माच वेलकाम बड' मेक्स एमएक्स आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनो थाखाय गुड मर्निं अल आदा खुंगुर फैनो हादों नै आमाय थुखुल फैदों गुड मर्निं लाइक डान टेंक इउ स' माच माबोरै दं आदा खुंगुर खोन्थादो खाराब फाराब महरखौ लानानै फैलायबाय नै खाराब फाराब महरखौ लानानै साइसआथ' कक्र'डाइलखा मोखांफ्रा सोरनिबा फन फैदों र' दै आं रायलायनि ओइ हा ओइ नै लाइभ फोदां औलै लाइभ होदों माने लाइभ होदों इउटुबाव आं दा हरफिनगोन दे बेवाय दे दे आरो जोंना मादों ओमफ्राय आब' मनिसा फैनो हाबाय नै लाइक दानाखै आंहा मोना समखौनो मोनला दैज्लांबो जाहैबायना दैज्लांबो जाहैबाय माइ गायनाय फुनाय जाहैबाय सम मोनखाथ'ला आरो जेबो नङा दे आब' मनिसा दा सम फैबाय मोनसे एसेबाबो समाव फैबाय ना माबाफोरनो सापर्ट होनो जेबो नङा गोजोननाय थाबाय जोंना आदा खुंगुर मा होनदों फंबाय मा खबर मोजांलै ओंखाम गैला माइरं गैला फैसा गैला खबरा गाज्रि जाबायसो फंबाय जाबाय नामा जायाखै ओंखामखौनो सङाखै ओंख्रिबो गैला अनलि माबाजोंल' दङ ओंख्रियानो फैसाबो गैला नालाय बायनोथ' हाखाला माइरङाबो एसेल'सै बोथिसेल'सै गाबोन गैला गाबोन उनाव लोगोनाव थांना जाहैलाबायसै सङाखै दा संना जागोन र' जोंना मा होनदों फंबाय जाबाय नामा जायाखै मनिसा बि आगै होनदों लिना आंना खमायबाय थायो माथो बुंनो आब' लिना खमायो आंनाबो ओंखायनो आं दाना सापर्ट लानो बासै आं खस्थ' खालामसै बायदि मोनबाय आं खस्थ' खालामसिगोन आं सापर्ट नांला आरो सोरबा सापर्ट होयोबा होनो हागोन आं सापर्ट लालालै नांला आंनो निकिता होनदों जोंना आब' फैदोंनो आब' कि निकिता फैदों ब्लग गुड नाइट थेंक इउ स' माच आंनि एलबियाव फैनायनि थाखाय जाखांबाय नामा आब' निकि होनदों जों बाकिमसि बलुवारि लाइक हि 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 थेंक इउ स' माच फर कामिं माइ लाइफ स्ट्रिम मनिसा ओंखाम जाबाय नामा जायाखै आब' सङाखै ओंख्रि गैया फैसा गैला संनो जोंना निकियाबो होनदों आगै होनदों होनदों सिरि होनदों हान्थुजोंबो मोदै गलाय हान्थुजों मोदै गयो आं मेथाइ खनबाथाय हान्थुजों मोदै गयो देनजार ना सिंगारा हाइब्रिदनिसोना ओंखायनो अनजित होनदों आंहा जाखांलाय लांबाय नोंहा जाखांबाय ना जेबो नङा दे जानांगौसो होनदों आब'नि होनदों लाइक दन होनदों आब'निकि थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय मनिसा ब्लग लोगो जादों आं बेग हरगोन दे होनदों दे लोगो जालाय दे खिन्थु आं लोगो लालालै एबाराव जेबो लाब जाया डाटा लसफोरल' जायो ओरैनो बेखारनो डाइरेक्ट होनबायलां गाज्रि मोनो ना मायोथाय सोर बेवहाय ओंखारलायखो माबालै माने सासे लोगोनि माने सासे लोगोनिथ' सासे फंबायनि गोसोथोनाय फन हरदों आंनाव आंजों थाफायोना रुमाव माबाया गोसोथोनाया रुमाव गैयानोदां आं गोसोथोनाया ओमफ्राय दा आंनावसो फन खालामदों खबर लादों बे जे गावनाव गोसोथोनाया माबा बबावबा थांदोंबाथाय आंनावसो खबर लायो बिखुंगुर मा ओंख्रि जाखोनो ओमफ्राय दाना होनदों जोंना आब' निसा लिना खालामबाय दं र' आं दे खालामना होदे अके मनिसा होनदों जोंना आब' लिनाया सेफालि हाय हेल' थेंक इउ स' माच फर कामिं माइ लाइफ स्ट्रिम बहुत बहुत धन्यबाद हे सेफालि आब' सेफालि लोगो खालामदो आं बेग हरगोन दे होनदों जोंना होनदों आब' सेफालि मा खबर ओंखाम जाखांबाय नामा सबिता हेल' आगै लाइक दन थेंक इउ स' माच आब' सबि ओंखाम जाखांबाय नामा दोनना होनदों दे आगै आं दा गुमैनिजों साहा हरगोन दे लिना आब'
होनना दे सापर्ट खालामलाय मनिसा 31 हो 311 जाबाय लेंबा लाइक 50 हो 111 जाबाय लिनबा लाइक 150 साबसक्राइबारखौ होनदों ने जोंना मनिसा आब' मा खबर होनदों जोंना आदा खुंगुरा जोंना आब' होनदों सेफारि लोगो खालामदो सना होनदों मनिसा गाज्रिसो बे आगै होनदों दानिया मा होनदों बिखुंग्रा मानो आब' मनिसा होनदों आब' सबिता मा ओंख्रि खोन्थालाय मा ओंख्रि थेंगनगोनसोलाय मोदोमानो ओंखायनो मोदोमखौनो होथेजोबनोसो लुबैबाय आं मा होनदों मनिसा नोंसोरबो आंखौ सासेबो अनथारलाबा आं गावसोरखौ एथ' अनबाय मोनथाम मोनब्रै सापर्ट खालामहरबाय आं गावसोरखौ आंखौ अना होनबावो आब' मनिसा आं दुखु मोनबाय आं गाबनो ओंखारबाय र' नाम्बारसो रं नाम्बारसो नंगौ नामा नाब्ले हाख्ला बाजारा आं थांबाय थाग्राया नोंसिनिथिं माबायाव फाथाबारिया बिथिंनि सफिता होनदों आं ओंखाम जायाखै आगै जोंसार ओंख्रिया अमा फाजा दालि जहल आगै सना आयै आंहा नोंहाथ' दा लोमजागासिनोसो माबाया अमा बेदर जानो नाङा लोमजानायाव होनबाबो ओंखाम गोजांफोर सोमजानानै जा आब' सबि आब' कि सबि ओंखाम गोजांखौ संनानै जा आरोना संनानै जा सोमनानै जा आंहाथ' माइरंबो गैला फैसाबो गैला मा खालामनो ओंखाम गोजा जानोसै आरो एसे एसे अनबाव आब' माबा मनिसा बे माबा सापर्ट आइदिजों माबा सापर्ट लानाया माबा जालांथ' आनसो जालांजोबो बे भिडिअ बे सापर्ट आइदिजों एसेबाबो भिडिअ नायथारनांगौ होनब्लासो माबा जाया आनजाया सापर्ट आइदिजों जेसेबांनाखि सापर्ट आइदि लागोन बे सापर्ट आइदिफोरजों नोङो एसे एसेबाबो भिडिअ नायथारनांगौ अब्लासो साब जाया अनेक मानसिफोरनि आं माबा आन्दाज खालामबाय आं सानसेयावनो बिदिनो मोनथाम मोनब्रै सापर्ट आइडि लायोना आं लोगोफोरजोंबो सापर्ट खालामहोयो ओमफ्राय हनै जाहोआ ओमफ्राय बे आइदिजों जेसेबांनाखि सापर्ट लाया माबाया नों जेसेबां माबाया सानसेयाव नों 10ता 15ता सापर्ट आइडि लाना ओमफ्रायहाय बे नों भिडिअ हगारोबा बे सापर्ट आइदिजों नों जेब्ला सापर्ट आइदिजों दान खालामगोन ना साबसक्राइब खालामगोन बे सापर्ट आइदिजोंनो एसेबाबो भिडिअ नायनांगौ अब्लासो बे माबाया साबसक्राइबारा थायो नङाबा गासिबो गोमालांफिनजोबो जोंना मा होनदों आरो एसे अनजि बाथोन देना जा बानलु बाथोन दङ बानलु बाथोन देना जागोन दा उदै आलौवोलै नोगोरनो नाब्ले रायज्लायगोन ना नोङो बानलु बाथोन देनानै आलौबा लिना आगै आंनिखौबो खालामफिनदो दे खालामफिनलै दे सबिता आब' होनदों हेल' मनिसा मा ओंख्रि सना होनदों जोंना आदा खुंग्रा मा होनदों मा गैला फंबाय नोंना आंना फैसा गैला फैसाबो गैला ओमफ्राय माबो गैला मा होनो फैसाबो गैला माइरंबो गैला लांदां जाजोब्बाय मनिसा आं बेग हरगोन आब' दे हरलायलाय बिष्णु 99 हाय ब्रो थैंक यू सो मच फॉर कमिंग माय लाइव स्ट्रीम एंड बताइए आप कैसा है खबर सबर खाना हो गया कि नहीं मनिसा सबि आगै जोंहा ओंख्रिया दालि आलु बाजि आरो दाउदैनो लिना मनिसानो लिना हरबानो जाबाय होनदों जोंना लिना ब्रह्म होनदों मनिसा आब' हांसो जानो थांनांगौहाय मा गामि नोंसिना होनदों हांसो जानो थांगोननो आब' सना दा उन्दुबाय नामा जों आब' सबिया जोंना आब' सना दा उन्दुबाय नामा होनदों खिन्थु नैबाहाय सजायाखै दै आंनियावहाय आं माबा ब्लुहोनि र' आब' सनिबाबो मेसेजआ मोनसे माबा सजायाखै लुबैनोसै दा मा होनदों जोंना आरो किया
कोई न्यू है क्या? ओइ माउन्थाय क्या नजारा है I am going to ना मा होनदों खयनियाव हेकिया होनदों आदा खुंगुरा ओमफ्रायहाय आदा खुंगुरानि अननो उन्दुनोसै दे आं आगैजों सार दे आब' सबि उन्दुबानो जाबाय जेबो नङा उन्दु दे देहाया सुग गैया नोंना ओमफ्राय मा होनदों जोंना आदा खुंगुरा अननो हायथु होनदों ओमफ्रायहाय मा होनदों फै देना आगै होनदों आं नोंनाबो मा होनदों आंनाबो सिख्लानि गामिया फाथाबारिमोन सिगांनि ना सिख्लानि गामिया फाथाबारिमोन सिगाङाव आरोना मा होनदों ओमफ्रायो फाथाबारिमोन आंना काजलगाव सबिता बरगयारि हेज हाइडेन बाय मिजिं हाज'वारि मा ओंख्रिजों साराखै आंना ओंख्रि गैयालै आब' सबि माबासो मा होनो नोंनि माबाया मेसेजआ हाइद जानानै थाबाय थादों मोनसे ओंख्रि सङाखै आं दाबो मा ओंख्रि जागोनथाय मिथिला जोंना मा होनदों हाबा मोनजासिगोन बे आंहा होनबा बेवाइनि होनबा मोनजासिगोन आंहा हाबा मा ओंख्रि आगै ओंख्रि गैया सङाखैनो आं दाबो आं आन्दायजोब्बायलै लिना बिष्णु 99 फ्रेन्ड करो दे जोंना मनिसा होनदों बि ओंखाम जाबाय नामा होनदों जिबिथा आब' जिबिता कि वेलकाम टु माइ लाइफ स्ट्रिम आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय मिनि गोजोननाय थाबाय आब' जिबिता लाइदन थेंक इउ स' माचनो ओमफ्राय जोंना मा होनदों गोमबोरसिं साल्थे सिख्लाबनाय फैदों जोंनिया W what is mean not a problem होननायसो जाबाय जिबिता लाइदन दे जोंना अनजि ओंखाम सङाखै मानो ओंखाम सङाखै दाबो 10था जालायनोसै होनदों आब' मनिसा मानो आंनि LBआव फैया होनदों गोमबोरसिं हेल' माखौ आन्दायखो मेसेजखौ आन्दायदोंलै नोंसोर कमेन्ट हरनायखौ अनजि नाप्ले टिप्रि ओंखाम उखैयाखै दायो संगोन र' 10था जालायनोसै गैया जाखो बांद्राय गोबाव थाया आंबो जानायाबो जाबाय थाखायो माखौबा रायोनो नों रायो बानलु गोसा जाबा लिना अनजि बसुमतारी लोगो खालामदो होनदों नै अनजि जिबिता मा होनदों जोंना आंहा MB गैया दे आब' जिबिता जेबो नङा लिना होनदों जिबिता ब्रह्म लोगो खालामदो होनदों गोमबोरसिं साल्थे मा होनदों मा ओंख्रि साल्थे ओंखाम सङाखै साल्थे माइरं गैला बोथिसेल'सै फैसाबो गैला बानलुल'सै संख्रिल'सै हालदैल'सै थावाबो बोथिसेल'सै सब कुछ खत्म होने वाला है हो गया है घर पैसा मांगा था लेकिन मेरी दादी माँ के श्राद्ध था आज इसलिए पैसा नहीं दे पाया मेरे माँ बाप जिबिता लोगो खालाम जोंना मा होनदों सम मोनाखै जोंना मा होनदों मा ओंख्रि जादों होनदों
बि आगै सम मोनाखै आं रावनिबो एलबि थाङाखै दिनैसो जोंसारनि एलबिआव फैदों। आंबो दिनै सानसे सोरनावबा थाङाखैलै बानानै लाइक गोमबोर सिंह हनै सालथे उनाव सोरबा दं आं गिया सालथे आं इदिखौ गियालै देनजारसो आं मानसिया नागिरग्रासो आं सेसखा औरा सालथे लिरना होदों सायावमोन दा काजलगाव नङालै दे कमेन्ट खालामसै दे सोरनिबा कमेन्ट खालामदों नामा कमेन्ट खालामनि र' जिबिथानि आब' जिबिथानि थालांदों जिबिथा मा होनदों आब' जिबिथानि थालांदों आब' जिबिथाया मा होनदों नोंनि गुमैनिसो हटस्पट लादों दसे दे थेंकिउ दे माबायावहाय आं एलबिआवहाय माबा लालायनानै फैनानै आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आब' जिबिथा थेंकिउ स' माच गोमबोर सिं नायलाय सालथे हनै नायबा मालाय मा नुनोब्रा बिदिखौ गिनो रोङालै आं दाना देनजार फाग्लाथार आङो नायलाय सालथे हनै गिनो रोङालै आं देनजारसो मानसिया जोंना मा होनदों बिखुनजोआ आब' मानो होनदों नुगोनबो बोरै नायबा हाजोआरि मा होनो हाजोआरि अननो आं अनखायोहाय बयखौबो अनखायोथ' ने आंनो सापर आइडिखौ नांगोनबो नांलाबोलै दा मेन आइडिखौसो नांगौ आंनो सापर आइडि नांला सापर आइडि लानानै बे सापर आइडिजों एसेसो भिडिअ नायाबानो सापर आइडिया थाखाया थांजोबखायो बिराद मिथिथारबाय आं बुजि पाइसेदि मय नुगोनबो हनै जिबिथा अनखायहांदों जोंहा मा होनदों ओंखायनो आं बेखौनो अनो ब्लु होथलिनाखौ लोगो खालामनि दे आब' जिबिथा जागोन खालामगोन दे ब्लु होबाय आङो जोंना मा होनदों सोर फैखोलै दैमा ब्रह्म आसोल दे बुं बरायबायलै आंनि एलबिआव फैनायनि थाखाय दे खबर सबर माब्रै खोन्थादो दैमा ब्रह्म जिबिथा बाजै मा खबर नोजोना आदा बिया क्या नजारा है जिबिथा आब' होनदों लिना ब्रह्म नाब्ले अनजि नाब्ले बानलु बाथोन देना लाबोलै आंनो दिनै लाबोलाय बानलु बाथोन देनानै कौन है मेरे एलबी में आंनि गोदान भिडिअखौ सोर नायाखै दे आखाइ थिखोलाय आंनि गोदान भिडिअखौ सोर नायाखै आखाइ दैखां मोजां र' दे जिसु पानि लुला Assam State Zoo to Guwahati Science Museum Part 2 जोंनाव होनदों आब' जिबिथा आं नोंखौ साब खालामनाय खानायसो नों बेक हरदो होनदों बे साब खालामखानायसोनो खोथा जाखोथाय 10:58 जाबाय नाब्ले ओइ नाब्ले
माबेलै दैमा ब्रह्म लोगो खालामदो दैमा ब्रह्म लोगो खालामदोनो थांबायसोदां बाराबा दैमा ब्रह्मआ सोरमोनथाय सोरनिबा सापर आइदिसो जागौमोनदां मा होनदों मियागि मिं मा ओंख्रि जायामोन रा ब्र' ओंखाम जायाखैलै ब्र' ओंखाम सङाखै दा दसथाना नोंसोरो आधा घन्टा एलबिहागोन बेनि उनाव टेक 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 ओंखाम संनानै जागोन गोजोननाय थाबाय दै मियागि मिं मैया सापर्ट खालामदोंमोन ना नों आंखौ मियागि मिं माबानियाव गोमबोर सिंनियाव गोमबोर सिंनि एलबिआव थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय सालथै गोमबोर सिं व्हेर आर इउ Come on, let's comment, let's do comment, okay? नङाबा आं हान्थुजों मोदै गलायनाय गाबगोन खोनादों जोबथाय फुंगुर नोंनालाय मा खबर होनदों साथाम दङ कमेन्ट कीजिए क्यों कमेंट नहीं करता रे कमेंट कीजिए ना कमेंट करो कमेंट कीजिए भाई लोग बहन लोग दीदी लोग अंकल लोग दादा लोग मेरी प्यारे प्यारे दोस्तों गोमबोरा हिन्जावजों बुजादों रा ब्र माला बुजाखो गोमबोर दंमोनदांलै मानो जाथारगोन नोङो गोमबोर दङ माबायावहाय लाइभआवहाय दा थांखो ना माखो गोमबोर दङथ' माला बुजाया बेलाय गोमबोरालाय सालथैया सिख्लाबनिया खिग्रमा साइसआ मिया लोगो खालामदो दे होनदों मिया लोगो खालामदो मा गामि नोंसिना जोंसार आं दाख्लै खोन्थाखाबायमोन गावनो जोंना माबानि खुंग्रिंखौसो मिथियो दा रुनिकाटानि साहाथारजों रुनिकाटानि साहाथारजों मोनसे आवजारनि सोनाबनाय ओमफ्रायहाय रुनिकाटानि साहाथारजों बिदिनो रुनिकाटानि बेसेबां किल'मिटारसो जागोन थिन बिदिनो 15-16 किल'मिटार हमना ला माबा 20 किल'मिटार बेखौनो बिदिखौनो हमना ला आरोना 20 जायाबाबो 15 किल'मिटारसोखौनो हमनानै ला गोजानथार जोंना जोंनिफ्राय खुंग्रिंसिम सफैनो 3 किल'मिटारनि बारा नांगौ ओमफ्राय खुंग्रिंनिफ्राय नैबे थिनालिसिम सफैनो 4 किल'मिटार ना 5 किल'मिटार दङ ओमफ्रायहाय थिनालिनिफ्राय रुनिकाटा सफैनो 3 किल'मिटार दं बिदिनो हमना लाबाय 10निफ्राय 15 माबायावहाय जोंना मा होनदों खुंग्रिंनि आरोना मियागि होनदों जोंना मा खालामदो मावजि अबाव थाङा नोंलाय मैया लोगो खालामदो दिबि लाइक दन दिबि आब' लाइक दन थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय मियागि मिया बाहोदो जोंना ओंखाम उखैबाय ओंखाम संना जानोसै दसे थानानै मा होनदों ब्लु नांगौ ने अ दे दा थांनोसैबा खोन्थालांदे मिया ब्र' दे ओमफ्रायहाय मा होनदों हरलाय दे आं सापर्ट खालामनि हरनाय औ दे मिन्थिबाय दे बावोलै बावो माथो बावा जानो दानो रायलायो दानो बावोबा आरो बेलाय मैयासो ना दिबि मा ओंख्रि जाखो आब' दिबि आं ओंखाम सङाखै दायोहाय संनानै जागोन जेबो ओंख्रि गैखाया ओंख्रिबो संनांखाया ओंखाम गोजा संनानै जागोन आंना बेनोसै टारगेटआ मा होनदों जोंना आं बिजिमोन ने मावजि आंनि एफा बिजि जादों नोङो आरो दाउले फैबावाखै दाउलेबा लाइभसो होदों नामा आं फैबाय खि थेंक इउ स' माच रिन्दाव जोंहा आंनि एलबिआव सफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच दै देबि दाबो औ हाय जिउनि होनदों आब' जिबिथा मा ओंख्रिमोन दे खोन्थादो दे
मा ओंख्रिमोन आरो सोरबाफोर गोदान फैदोंबा आंखौ सापर्ट खालामनानै गालां। क्या नजारा है। हरगासिनोखा आङो गावनो थाबखौनो नाया। आयै नोंलाय मा हरबाय थादों नाब्ले माथो मोनसेबो मेसेजआनो फैयाखै नोंनिया। मानो फैयाखै नोंनि एसएमएसआ? ए जानायाबो जाखाबाय थाखायो माखौबा रायोनो बेल'सो फैदों बेनिफ्रायनो जेबो कमेन्ट फैयाखै नोंनि नाफ्ले थिफ्रि। हरगासिनोखा होनदों जोंना हाय जुनु होनदों दिबि जाबाय नामा होनदों जोंना जुनुआ मिया लिनानो ब्लु हरना होलाय देस आं सापर्ट खालामनो लिना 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 अ दे सापर्ट खालाम दे। दायोहाय थांनायनि सिगां जुनुखौ मोजां मोनबाय नोंहा खर'सो सासोदो आंखौ दिनै आयै मुलि जायाखै नामा रेन्दाव बाहागि मुलि जाना हो खर' सादोंबा। ओमफ्राय हां जुनुखौ मोजां मोनबाय दे दे मोजां मोनबायबा मोजां मोनबायसै एक्टरजों होसो जागोनलै मावजिना एक्टरा देन्जारथार सेलथावजों गावजागोनबो रिन्दाव। देबि जाबाय नोंलाय जुनु बिखुंगुर थांबाय नामा बिखुंगुर आदाया थांबाय जानांगौलै बिदि सालायनायाव थांबायदां आंहा बिदि सालायनायाव दिनै थांनाय जायासै लाइभआव बिदि सालायनायाव दिनै थांनाय जायासै आङो बिखुंगुर माबा रेन्दावनो जुनु मावजिया माखौबा मिनिलायदों। जुनु जिये जोंना सोरनोबा सापर्ट नांगौ नामा सोरनोबा सापर्ट नांगौ नामानो मियारा होनदों आं जाथ'वाखै दिबि जोंना मावजिया दे दे सोरनो सापर्ट नांगौ सापर्ट हरलायलायदो दै एखिमोन ना मा होनो 39 जाबाय जाथ'वाखै दो गाबनोसो ओंखारबाय आं दैलै नाब्ले माबा खालाम एसएमएस खालाम मा दाबो जायाखै नामा जुनु नों आंनि जुनु नों आंनिनो बावलांबाय नामा नों आंखौ नोंलाय बि होनदों बिरदाव आरोखि ना नोंलाय बि होनदों जोंना दिबिया जावलिया सिउ सिउ बारनि बारनायजों आंखौ सापर्ट खालाम मिया फंबाय ब्र जोङो दिबिखौ माबाखौ खालामनो जुनु मावजिखौ खालामनोनो दिबि नोंलाय बहा दं जोंसार आंथ' रुमसो थाखायोना आब' देबि बेंथलाव दङ बेंथलाव रुम थायो आङो दायो संनानैसो जानांगौ रुमाव दङ उन्दुनानै नंगौ रेन्दाव मावजिया हमबाय सेसानि खोमा मेव मेव एन्जरा हमबाय मावजिनि खोमा बेसे बंखायदाथाव बेसे मिनिजाथाव औ दागाब आंनि सना जोंना जायाखै टिभिनो ओमफ्राय जाय टिभि आबौआ जानोसै दसे उनाव होनदों जोंनु दा माबाया मावजिया आं
बेंथल थांबाय थायो मालाबा मिथाइ जाहोहरदो। माला फैगोन दे नों खोन्थालाय। बेंथलाव नों फैबाय थायो मालाबा लोगो मोनगोन दे। माब्ला फैगोन दे खोन्थाहरलाय जाहोहरगोन दे आं। नाथायो आंखौ लोगो मोनगोना बेंथलाव सानथाम सानब्रै अनलि सानथाम सानब्रैल'सै। मानो होनोबा आंना एगजामा जोबजोब्बाय अनलि दा बाइबाल'सो दंसै। बाइबा जोबोबानो आं न'आव थांफिनसिगोन खुंग्रिं जायगायाव आंनि जायगायाव। फरायगासिनो नामा फरायगासिनो नामा आगै नों औ आं दा फरायगासिनो जोंना मा होनदों नाब्लेया मा होनदों आं हरदोंथ' बहाबोरो मोनसेबो एसे माबा फैयाखै नोंनिया नाब्ले जुनु होनदों अ जोंना जुनु बारु लोगो खालामसै दे आं नोंखौ दे खालामबाय दे मिया जुनुखौ आं सापर हरबाय आं नायदोनो जुनु गारबोबाय दे गावनो आं माखौ गारबोदों दे नाब्ले नायफिनगोन आं हरगासिनोखा आङो गावनो थाबखौनो नाया बेल'सोनो फैदों माखौबा गारबोबाय बे गावनो गारबोआखै मा आं फरायखादों थाबखौनो हरा दोनो हेब्रि हर दे औ खालाम लिना नोंजों आं लोगो दंखायो जिनगिला जिन्दाबाद जिनगिला जिन्दाबाद ओइ नाब्ले आंनि गोदान भिडिअ हगारनायखौ नायदों नायाखै नों मा कमेन्ट खालामना हराखै नोङो लिनाखौ सापर हरबाय दे आंनो लिना आब' नोंखौ सापर हरबायनो लिना नोंखौ सापर हरबायनो माबाया जोंना मियाया गोसोमै सोमज्रो नायनो मोजां भाजा ना भाजा दाउदै एवनाय गिबियावनो नायहरबाय थांसिगोनबो दानो दासो फैना दानथाव सय दे एन गिबियाव मा होनदों जोंना मा होनदों लिना सापरनो अके मिया होनदों दे थांनोसैबा दायोहाय ब्लुआ आंनो होलांफिन दे लोगोफोर मिया दं अनजि उन्दुदो हरगासिनोथ' आङो मेरलानो उन्दुदो ओंखाम जायाबा उन्दुआ आं संना होफैलाय ओंखाम लाबोलाय होनबा उनाव थांसै बेसेयाव फरायगासिनो मा होननानै बुंनो खोन्थानो लाजियो आं एसेल' फरायदोंलै आब' लिना बुरजा नङा खिन्थानो लाजियो दे मिथियाबाबो जासिगोनदां ना खोन्थानो लाजियो आं अनजि बसुमतारी लोगो खालामदो आगै होनदों जोंनानो सोरनावबा एक्सट्रा आइदि दंबा सापर हरदो जोंना मावजि होनदों मावजिया दा होनदों जिबिथा मा होनदों उन्दु ओंखारबाय नामा आब' जिबिथा उन्दुओंखारबाय नामा जोंना रिन्दावा मा होनदों लिना नों मा सानखो गोसोनि खोथाखौ ने जोंना मिया मा होनदों नोंना सालथे गोमबोराबो लाइभ होदों र' लाइभ होदों आयै र' दसे थांनांसिगोन बेनियाव जोंना मा होनदों आयौ सना जोंसार औ मा जाखो आब' एन मुसाहारि सना मा जाखो लाइभ होदों जोनो होनदों हाय सना होनदों लाइक दन थेंक इउ स माच आब' मिया मा होनदों
सना जिउ फैलायबाय हैनो नोंना जुनुबो दङ आरो एनबो दङ आरो ना रिन्दाव सासेखौ लागोन जाखो एन मुसाहारि जुनु सना हायनो जुनु सना हाय होनदों मानो थाङाखै दे होनदों सना होनदों नायलाय मिया मानो दानफिन नाङा दे माबाखौ जेखियानो जाया मानो दानफिन नाङा बे माबाखौ मानो थाङाखै दे होनदों मिया मा खोन्था रिन्दाव सना होनदों मा होनदों रिन्दाव आंहालाय राव गैला मानो राव गैला रिन्दाव Why are you silent? Why are you silent? चुप क्यों रही हो मुंह में क्यों आवाज नहीं आ रहा बलिए लोगोफोर आंनि गोदान भिडिअखौ नायदोंना नायाखै 50% माबा नायबाय मानो 100आव बिदिनो 60%सोआ नायबाय खोमा सानद्रि नायबाय होनदों आंलाय राव गैला होनदों जोंना आब' सनाया मा होनदों एना नागै थेंक इउ स' माच रेनु नार्जारि होनदों हेल' हाय वेलकाम टु माय लाइभ स्ट्रिम थेंक इउ स' माच फर कामिं गुमै बैनाय दे बुं फरायबाय आंनि लाइभआव सान्द्रि संग्राय हेबनाय बादि मा होनदों सान्द्रि संग्राय हेबनाय बायदि सान्द्रि संग्राय हेबनाय बायदि हेब्रे देब्रे हर दे कमेन्टआ थाबनो मिया आं उन्दुनोसै आंनि ब्लुखौ लाखिदो थेंक इउ स' माच ब्लु लाखिनो नायनो थाखाय दे फंबाय दे गुड नाइट टेक केयार इउर सेल्फ स्वीट ड्रिम्स आं बेंटल कलेजावनो हाबो आब'लिना रिन्दाव सनादों आब'आ मा होनदों रिन्दाव आं सोरखौबा फसायबाय ऐसा ही क्या किसको गाबोन बा एगजाम मा आं गाबोन जोबगोन दा एगजामा आंनाबो फंबाया नोंजों समान बावनो जोंना एगजाम जोब्बाय आब' लिना आंना एगजाम जोब्बाय दायो अनलि बायबाल'सै आंना एगजाम जोब्बाय दाखालिनो जोबदों बायबाल'सै दै आंना मिया होनदों गेमिं होनदों अरबाया मा होनदों जाखांबाय नामा गुमाय सङाखै बैनाय दाबो सङाखै दा 10 संनानै जागोन रिन्दावा मा होनदों दानो होनदों रिन्दा सना जिउ होनदों लिना दे आंना जोब्बायलै आब' लिना एगजाम जोब्बाय आंना बायबाल'सै खोन्थानो बायो आं लाजियो आंनि फरायनायखौनो खमथारना एन मुसाहारिया मा होनदों साब डन फुल भिडिअ नायबाय कमेन्ट हरबाय चेक खालामदों नोंहासो सङाखै अलसिया नोंलाय संना होफैनो हायामोन नायनानैसो थाबाय थायो नों माखौ बावबाय आब'ना होनदों जिबिता अके होनदों क्या नजारा है
दाबो सङा नामा? ओहो सङाखैलै माबा बैनाय सङाखै। ओंख्रिबो संनाङा ओंख्रिबो गैखाया बेखायनो दा ओंखामजोंल' संगोन डाइरेक्ट जागोन संख्रिजों जागोन। कोई चिंता नहीं है मेरे को ओंख्रि गोजा। मा होनदों जोंना लिना अ मोजां जोंनि गुदिनिसो सना अ लिना अ नों जोंनि गुदिनिसो नोङो नोंसा गुदिनिसोलै रेन्दाव जोंना आब' सनाया मिनिदों माखौबा आब'आ ने रिन्दाव सना अनदो दे अन दे अन हरबाय थोस गुमै मा फरायलायना जोंना ओइ माबा अरबाय खोन्थानाङालै आं लाजियो माबा अरबाय फैनाय खोन्थानाङा लाजियो आं फरायलायनानैनो लाजियो आं खोन्थानाङा र' जिबिथानि न'आव थांनि थांदे आब' रिन्दाव लिना आंबो बेंथलनि अके रिन्दावा बेंथलनि बबे साइडनि जालायखो नों बबे बेंथलनि बबे साइडनि जालायखो नोंहालाय बेंथलनि अके आयु अबेनि रिन्दाव सना अरनो जिबिथाया अर जोंदों आंनि बिखाया अर जोंदों आंनि बिखायाव बे जारलासोलै नोंजोंबो गुमै औ आं बायोलै आं खिथानो बायो आंनि फरायनायफोरखौ खिथाना लानो बायो आं जेब्ला साख्रि मोनगोन अब्लासो बयबो मिथिगोन ना मिथिगोन आं खिथाना लानो बायो साइस बायसआव नायनानैथ' लावखारखा लावखार नुखायो दा फैनाय आंखौ लावखार नुखायोना आगै आं थांनोसै दे अके दे आब'लिना दे थांबानो जाबाय टेक केयार दै आब'लिना थेंक इउ स' माच आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय नंगौ नामा आब' जिबिथा जोंना हरबाय दाबो दासो आंखो होनदों रिन्दाव लिना आं सबाइझार बे दखाननि बबेथिंजाय सुबाइझारनि दखाननि बबेथिंजाय थोस लावखार जालाबायो नामा है लावखार साइस खालै आं लावखार बायदिसो नुखायोलै माबा बेनाय लावखार साइस नुवाखै खिगारग्रा नुखायो मिथर साइसनो बिदिसो आरो होनबा हेबनायनिसो ओं दे हेबनाय हरा नोङो माखौबा सोरजोंबासो बिजिथ' जाबाय थादों खोमा गोसोथोनायजों बिजिथ' जादों बेनिखायनो बिस्थ' जादों खोमा नाब्लिया ओंखायनो आंनाव कमेन्टखौनो हरा मोनफा मोनफाल' हरो जोंना मा होनदों मा ओंख्रि आब' जिबिता होनदों जोंना माबाया अरबोयनाया सबाइझारनि सोनाबहा दमगाव दाख्लैसो सबाइझाराव थाहैदों आं सासे लोगोनि न'आव माबा बे मा होनो ओरै सबाइझार दखाननि खोलाजों मोनसे मा होनो बिफाया बे माबायावनो सबाइझार हाइ स्कुल ना मा होनो बाहायनो फोरोङो आरोना बाहाय थाहैदों आं हरसे माबामोननाव मा होनो मिथु मोननाव थाहैदों आं जोंना मा होनदों जारलालै गुमै जारला नङाबा लावखार साइसनो खिगुरमा बाथोन नुखायो मानसिखौनो जिबिथा सानफ्रामबो मिरामिस जाग्रासो आगै आं दे मिरामिस जाग्राबाबो जेबो नङा मिरामिस जाग्राबाबो बिराद प्रटिन थायो ना बेदराव जेसेबांनाखि प्रटिनफोर थायोना एसेबांनो माबायावबो मा होनो मिरामिस मैगं थाइगंफ्रावबो माबा मोनो मा होनो
मा होनगोन बेखौ प्रटिन बायदिसिना थायो। जेसेबांनाखि मैगं थाइगं जागोन ना बे साननि मोनसे माबा मा होनो सक्ति बेखौ मोननो हायो मैगं थाइगंनिफ्रायसो। जेराव माबा मानसिनि देहाया सानदुं दुंनायजोंल' जाया माबाखौबो मा होनो बिफां लाइफांनि गेजेरजोंबो मैगं थाइगंनि गेजेरजोंबो साननि मोनसे माने गोहोखौ जोङो जाफानो हायो आरोना मैगं थाइगंजों। जेसेबांनाखि नोङो बेदर फिसा जानायनिख्रुइ मैगं थाइगं जायोबा नोंनि देहाया क्लियारसिन जायो। नों बांद्राय बेदर फिसा जायोबा जोंनि माबाफ्रा देहाफ्रा माबा खस्थ'सो दं आरोना। इदिटा जोंना हेलौ इदिट फंबाय गुड इभिनिं गुड इभिनिं गुड इभिनिं बा बादाया एल बि सो होदों आंहा दासो अन जादों आदा अ दे जेबो नङा दे फंबाय आंबो बावखायाखै नै 57 मिनिटल'सो जादों एम दों लाइक दन थेंक इउ स' माच फंबाय थेंक इउ स' माच इदिट बारदों मोजां ओमफ्राय खबरा औ मोजां फंबाय मोजां मोजां नोंहासो उन्दुबाय थादों दहाय नों नुदों उन्दुबाय थानाय नाब्ले गुरजि अरबाय नोंगौ नामा आब' जिबिता होनदों बेंटलाव थांबा मेथाइ जाहोनांगोन दै आं काजलगावनिसोना नों आब' लिनाया रिन्दाव मालाबा मेथाइ जाहोहर आब' माबाखौ लिनाखौ हाय हिन्दी साबजेक्ट लायो आदा हिन्दी साबजेक्ट लायोना बिफाया हिन्दी साबजेक्ट लायो। क्या नजारा है कौन कौन इसमें तेरा है मा होनदों जोंना रिन्दाव होनदों ओमफ्रायहाय रिन्दाव होनदों रिन्दाव आंनि गोसो मेगन गासैबो नोंनि थाखायनो सुरहा गाबज्रियो आं नोंनि मुं लाना होनदों बेनिफ्रायनो रिन्दा होनदों ब्लु होदे आदा अके ब्लु होगोन दाना अननो इदिटा थेंक इउ स' माच अन हानायनि थाखाय बावबाय होनदों अननो इदिटा जिबिता पनिर आलु आरो कासकलनिफ्राय आगै दे मोजाङानो अन फंबाया रिन्दा लिनाहै दासो खोन्थाबाय जाम्बि अननो जोंना फंबाया अनजि माला संगोन माला जाबावगोनसै सोरांसै नोंना ओंखाम मोनबा नों होफैलाय आंनो संनानै नाब्ले अनोबा प्लिज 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 ब्लु दिखोन होबाय अनदों एमदों all always how are you all always how are you I'm fine मैथिखुं अन फंबायानो अन जिबिता आगै नों मिथिखायो दा माथो मिरामिसनि मैल'खौ औ मिथिखायो आं मिरामिसनि मैल'खौ मिथिखायो जिखुनु जाया मिरामिसल' नङा माने जों माबा बेदर जाग्राफ्राबो जों बेदर माबा मैगं थाइगं जाफानांगौ आरोना बेदरजोंल' जों प्रटिन मिडियाम बायदिखौ मोननो हाया आरोना माखासे देहानि नांगौ बुस्थुफोरखौ माने बेदर ना फिसाफोरजोंल' मोननो हाया जों मैगं थाइगं बायदिसिनाफोरनिफ्रायबो जों मोननो हायो रदै गुमै दे अरबाय थां दे जोंना फंबाया मोनदों अन दे अरबाय मा ओंख्रि जाखांखो जोंना फंबाया अननो फंबाय इदिट नों लेखा नायदों नायाखै दिनै लेखा फरायदोंना फरायाखै मा ओंख्रि जाखो आदा सङाखै फंबाय ओंखाम सङाखै आं दाबो दा दसे थानानै संसै समाबो जाबाय नै हाउ मेनि टाइम्स 10:30 दायोहाय संना जागोन अन जोंना
नों नुगोन लावखार मोसौखौनो होनो रोङा नोङो लावखार साइसखाना आंलाय नावलाय नुखायो दा लावखार होनलाय खनसे लावखार साइज होन नोंखौ लावखार साइज नुयो होनलाय अन फंबाया अन लोगोफोर गोदोनि मानसिफ्रा बेलासिनि फासथाबानो अफ लायोमोन गिनानै दा नायदो सान हर टाइमआनो थोनो रोङा थोनो रोंलाथ' आरो दा टाइमा बहाथो थोनो रोङो बै समाव टाइमा मानो बुंनो थाङोबा जोङो घरि गैयै मा गैयैफोरजों जोङो सानफोरखौनो माबा सानफोरनि माबा खारनाय आरो जोंनि बिफां लाइफांनि सायखं मानसिनि सायखं ओमफ्राय दैमा बिलोफोरनि सायखंफोराव नायनानैनो सानखौ जों हमनो हायोमोन ओमफ्रायहाय सानखौ नायनानैनो बेसेबां सम जाखो जों बेखौ हमनानै लानो हायोमोन नाथाय जोंनि आखाइयाव दा घरि आखाइयाव दा मा होनो मानसि साफा घरि दङ मबाइल दङ बेयावनो नायो आरो बेयावहाय नायनानैनो जों माबा खालामनो हायो जों टाइमखौ स्पेन्ड खालामनो हाया बांसिनानो माने जों खारफानो हाया समजों गोदोनि मानसिफ्रा सम माबा मिथिंगानि बे बायदिसिना थासारिफोरखौ नायनानैनो टाइमखौ माबा खालामनो हायोमोन आरो बुंनो थाङोबा गोदोनि टाइमा गोलावसिनबो होननानै बुंजायो लिना इडियेट लोगो खालामदो जोंना मा होनदों दसे नायदों आदा अन दे फंबाय नायनांगौ दे फंबाय लेखा नायनांगौ आरो नोंहा दा फरायथारनायनि गोनां दं एखेबारे गोनांथार नोंहा दा फरायबाय थानायनिसो गोनां नोंना माबा फंबाय इडियेट बांद्राय आबां जाबां माबा खालामबाय थानो नाङा दे आं हयले बुंखायो दा फरायनायाव गोसो होगो बेफोर उनाव जाबाय थागोन लांफाबाय था उनफोराव अननो जोंना जोंना होनदों जिबिता खामसेक होनदों आब' माबाया एना राइट खामोन राइट खामोन ना गोदोनि समनि जों दानि समनि जों मिलायला दानि समाव जों आखाइयाव घरि थाबाबो जों माबा घरि आखाइनि घरिखौनो माने थिग खालामनानै लानो रोंला जों बाहायनो रोंला एथ' खामानि मावनांगौना जों खामानि मावनो रोंला गोदोनि बायदि दाया आखाइयाव जेसेबांनाखि घरि थादों समाव गुसुंसिन जादों सम मोनबा टाइम थोयो लिना सम मोनबा टाइम थोयो ने जिबिता ब्रह्म आं थांथ'नोसै आगै ब्लु लाखिग्रो आब' जिबिता थेंकिउ स माच दै गोबाव सम आंखौ सापर्ट होनायनि थाखाय अननो जोंना फंबाया समखौ बाहायनो रोंनांगौ अननो जोंना रिन्दाव बे लावखार होननाया सोर बिलाय बे लावखार होननाया सोर बिलायनो लावखार साइस नुखायोलै माबा रिन्दाव माबा आंखौ ओंखायनो लावखार साइसखाना आङो लावखार साइस होनबाबो जेबो नङा मोजांसो मोनो आं लावखार साइस होनबाबो जेबो गाज्रि मोना दै आं जोंना मा होनदों साला उल्लुखासा जोंना मा होनदों फंबाया अननो लिना बिदिनि भिडिअ लाबोनोसै आं दे आगैमोन मोजां जागोन ना जायो आब' जायो मानो जाया जानो बेबो मोनसे माबानि इउटुबनि भिडिअनिनो मोनसे माबाना केटेगरि आखुथाय बाहागो बेफोरखौनो भिडिअ खालामनो हायो मानि समनि भिलुआ मा टाइमनि भिलुखौ नों बाहायनो रोंनायनि मा बेबो मोनसे आरोखि ना फंबाया आदा फरायनांगौआ फरायगासिनो आदा दे मोजाङानो फरायबाय था अके आब'लिना दे नोंखौ खोन्थादों उन्दुदों होनना नोंनो खोन्थादों उन्दुदों आं दसेल'सो उन्दुदोंमोन दा दसे उन्दुनायखौनो नों सानबाय आरो नाब्ले लोगो दंखायो आब'लिना नोंसो बे खालामाखै दं दे एसे खालामना हर होनदों जोंना फंबाया अननो लिना अके इदि होनदों जोंना मा होनदों अननो फंबाया आब' लिना होनदों अन
थेंक इउ स' माच फंबाय फन थाबाय थानो थाखाय रिन्दाव बिदि बुंनो नाङारा लोगोफोर नोंसोबो एसे सानो जेबो नङा गाज्रि मोननाङा रावबो आंनो बुंनो थिनखादोंना लावखार साइस जेबो नङा गाज्रि मोननाङा दै रिन्दाव आंसो बुंनो थिनखादों जेबो नङा जेबो साननाङा दै आं जेबो साना आंसो बुंनो थिनखादों नालाय जेबो नङा दे आदाया लावखारखा थेंक इउ स' माच दै लावखार होननायनि थाखाय लावखार साइस नुखायो ने थिफ्राफ्रा खर लेब जांख्लाख्लानो अननो जोंना अन दे कमेन्ट खालामदो नाब्ले फन खालामदो आं लावखार नों बखालि ने आं लावखार नों बखालि सिदलि गैखाया मा होनदों सिटेल गैखाया मा होनखो दायो सेटेल गैखाया दा बुजियासैलां फंबाय अन क्या नजारा है लावखार होना जिएमखौ गारहोनायनिसो बुद्धिलै ना हलेना लावखार होनना जिएमखौ गारहोनायनिसो बुद्धिलैना लावखार साइसखौ लावखार होनाबा माथो होनो रा बलिना खामानियानो लावखार साइसखाबा ओंखायनो लावखार जाखागोनानो रिन्दा होनबाबो आंखौ लावखार दा बुं लोगोफोर सनाफोर रिन्दाखौ लावखार दाहोन दै लावखार दाहोन आंखौ होनबाबो मालायफोरखौ लावखार दाहोन दै आंहाथ' जेबो नङा आं जेरैबो होनजाजोबो मानसियानो लावखार साइसखाना होना आङो मोसौ होनो रोङा फामा मोसौ होनो रोङैखौ लावखार होनो नामा ने होनजायोब्रा आं मोसौ होनो रोङाबाबो नोंनि थाखायथ' लावखार ना दुस' रुपिया काट अभारा सिदलि गैखाया होनदों नों नोंखौ दे अनो जारलासोहाय ने रिन्दा मिथाइ जाहोयाबा जारला जागोन दे सबाय जाहाराव मालाबा फैबा नामा होनदों रिन्दा मेथाइ जाहोनो दे नाब्ले गोरजि थिफ्रि बखालि साइज दे कमेन्ट गावसिलाबायना हर दे जै बर' हारिनि होहाबदे आया 10:30 जाबाय ओंखामा दसेनो मोनोलै नाब्ले ओइ नाब्लेलै आंनो गाबोन रिसार्ज सोना हरलाय आंना रिसार्ज सोनोसै नाब्ले खोनादोंना खोनायाखै आंनो गाबोन रिसार्ज सोनानै हरलाय अनोबा नाब्ले बेसे समायना सोरगोफुरिया नायनो समायना सोरगोफुरिया नामा रिदावा जारलासोहाय होनदों आंबो आदा 11सिमल' थानो हागोन गाबोन बल मेच दङ स्कुल आमथिखा भार्सेस इउएन दे मोजां जो दे
नैबे अनजिखौ सिनायो नोङो? अनजिया माबानिसोथ' मा होनो आमथिखानिसोथ'। अनजि नाब्लेया। अनजि नाब्लेया नोंसिनिथिंजायसो। मोजांजो दे फंबाय मोजांजो। दाख्लैहाय बे माबा मा होनो लिभार गुब्रुलायनाय बायदि दाजा दे। दाख्लैसो माबायाव खैला मैलायावथ' लिभारानो गुब्रुजोबलायलायदोंना सौदावनानै। बेबायदि दाजो दे फंबाय एसे थाल खालामनानै जो। रोंनाय बायदि अन दे थेंकिउ स' माच। ओइ रिन्दाव मा गिबाय नामा? मेथाइ जाहोनो गिबाय बियो। लेना जोंहा आंनि हाबायाव फैदे। खर'ना माबोरै फैनांगौ? गिलु गुलु ब्लग जै बर' सिख्लानि जै सेंग्रानि। थेंकिउ स' माच दै गुलु आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। हारा खाथाव मोखांखौ लानानै नोंखौ स्राय बरायनाय थाबाय दै। आयै दाबो ओंखाम सङाखै नोङो आदा संदो दे। दा संगोन र' दा संगोन दा संगोन। नोंसोर रायलायनानै ओंखामखौनो उखैनाय मोनाखै आं। अन फंबाया ओइ गुलु होनदों। अन फंबाया अननो लिना। जागोन रिन्दाव नों आंखौ सिनायदों नामा? होनदों। आंनो सिनायला बायोलै आदामोन। बियो जिके बि स्कुलनिमोन। गेब्रुलायनाया ने? एसे थाल खालामनानै जो फंबाय बलखौ जोयोबा। आरो जानला मोनला दाजो इयुनाव माबा मोनसे जाहैनो हानाय बायदि सोलोंनो माबा मोनसे गोजौआव थांनो हानाय बायदि सोलों आरोखि ना। जोबाथाय जोबाय नोंस्रा सम दंबावो जोनो आरामनो दा बे समावनो सोलोंनो हायो। फरायनायजों लोगोसे बेफोरखौबो सोलोंलांफानो हायो आरोना। थाल लानानैल' जो रोंनाय बायदि जो आरोना। अननो फंबाया अन गुलु लेना आब' होनदों। गुलु मा ओंख्रि जाबोखो दे खोन्थादोलाय। अननो ओहो